हेल' लोगोफोर आं दिनैहाय मोननैसो खोथा लानानैसो सावरायनो नागिरदों। दिनैनि बे खोथाया जाहैगोन नीलकान्त कलिता एग्रिकालचार डिपार्टमेन्टनि। ओमफ्राय जिखियानो जादोला बे खोथाखौ आं दा भिडिअ'बो हगारगोन बेनि। आरोबाव बिथाङा जि खामानि मावदों बियो समस्त रायजो राजानि थाखाय लाजिथाव आरोबाव दुखुनांथाव होनना बुंजागोन। थ' दिनैहाय खोथाया ओरैबायदि, दिनैनि चिफ बिथाङा बुंदोंमोन, CEMआ बिथां प्रमद बिथाङा बुंदोंमोन आरोखि। थ' माने जोंनि सरखार, गासैनिबो सरखार, दिनैहाय जोङो खुनु जाख्ल'नाय गैयि खालामगोन आरो जाया रां जाख्ल'गोन बा जाख्ल'नाय माने जाया अफिसाव टेबोलाव जाया रां लागोन बेफोरनि सायाव गोख्रों एक्सन लानाय जागोन होननानै बुंदोंमोन। थ' दिनैहाय मोनसे फोरमान जाबावदों, भिडिअ दङ आंनियावहाय। एग्रिकालचार डिपार्टमेन्टआवहाय 17/11/2021 बे थारिखआव बिथाङा मोनसे एग्रिकालचारनिफ्राय क'क्राझार डिस्ट्रिक्ट आरो चिरां डिस्ट्रिक्ट बावहाय माइ हाग्रा मेचिन ना मा रानदों। जाय आबादारि बिथांमोना लाहैदों, साबसिडियाव लादोंमोन। साबसिडियाव लादोंमोनबा थ' साबसिडिखौ जेसेबां नांगौ बेखौ होजोबबाय, डिपार्टमेन्टनो होनांगौखौ होबाय। होखांनायनि उनावबो जाय आबादारि बिथांमोननिफ्राय सासेयाव 5,000 खरि लानाय आंनि भिडिअ फुटेज दं। थ' बेखौ दिनै मानो लाखो? मा हिसाबाव लाखो? एक्जिकिउटिभ इन्जिनियार बिथांमोना मानो लाखिखो? मा हिसाबाव लाखो बे इन्जिनियारा? दिनै बिथांनो बेथन होआखै नामा? स्टेट गभर्नमेन्टआ आरो दिनैहाय सरकारा दिनै बिथांनो बेथन होआखै नामा? गैयाब्लाबो बिनि बेथना 60निफ्राय 60, आं खमावनो 50,000खौ दोनदों बिनि बेथनाखौ मान्थलि सासे इन्जिनियारनो। खिन्थु दिनैहाय होमबा आरो 5,000आबो थोबावाखै, बिनो 50,000आबो थोआ 5,000आबो थोबावा बेनो पार केडार। सासे मेम्बारनिफ्राय बियो 5,000 खरि लादों। मा हिसाबाव लाखो? दिनै प्रमद बर' बिथाङा बेखौ नोजोर होनाया मोजां आरो एग्रिकालचारनि गन'श्याम दास बिथाङा मोजां नोजोर होनाया मोजां। हायोबा सासपेन्ड खालामनांगौ आरो बे BTCनिफ्राय बिथांखौ ट्रान्सफार खालामना होनांगौ। आं एक्स-एन-डि-बि हिसाबै आंहाबो बुङो, बेखिनि खोथाखौ आं बुंदों। नोंथांमोननो आं बेखिनिखौ खोन्थानाय जादों। नोंथांमोना जुदि बेखौ आं खोन्थानायखौ जुदि दुखु मोनोब्ला, गाज्रि मोनोबा जेबो लाब गैया। होमबा नोंथांमोननि सरकारा डेभेलपबो जानाय नङा, जौगानायबो नङा। जायहा गोरोन्थि मावदों उफ्रिया बेखौ जेब्लायबो बुंगोन। आरो प्रमदनि बिथांखौथ' मा होनबावनो, बिथाङाबो बिराद गिदिर गिदिर खोथा होनबावदोंमोन। आं बे खोथा गिदिर गिदिरफोरखौ आं होनबावला। रायजो राजा गासैबो मिथिगौ नोंथाङा मा होनना बुंना लायामोन रायजो राजानि सिगाङाव, बेखौ दिनैबो नोंथाङा गोसोआव दं। नुदोंब्लाबो नुयैफोरबायदि नोंथांमोना थानो गोनां जादों। जायनि फलाव बिथाङा आंखौ बावहाय रावबो ट्रान्सफार खालामनो हाया होननानै बुंनो हानाय सासे इन्जिनियारा माबायदि गोहो जाखो बियो? बेफोरबो खोथाया दंजोबो। बेफोर खोथाया आंनि भिडिअ'आव गैया, खिन्थु खोनाजोबदों। जाय बिथांजों थाफाग्रा बिनि क्ल'स मानसियानो खोन्थायो। होनबा आं दा बे भिडिअ फुटेजखौ नोंसोरनो खोथाखौ बे भिडिअ'खौ आङो आंनि भिडिअ'आव लिंक हगारनानै होगोन। दिनै आं प्रमद बर', गबिन्द आरो बे माखासे फेरेंगा मोननि एगेन्स्टआव खोथा बुंला। आङो दिनै बारा गिदिर खोथा होनला। जाखिनि खोथा बुंदों बेखिनिनो जथेस्थ'। नोंथांमोना जुदि रायजो राजानि थाखाय जुदि नोंथांमोना थारैनो जुदि मावमारदोंबा, नोंथांमोना जुदि थारैनो रायजोनि थाखाय जों मोजां खामानि मावगोन होननानै जुदि समायखिरा लादोंबा, नोंथांमोना जुदि थारैनो जुदि समायखिरा लाथारदोंबा, बैफोरखौ थाबैनो एक्सन ला। एक्सना बेनो जे सासपेन्ड नङाला बिथांखौ ट्रान्सफार, बे मोननैनि गेजेराव मोनसे। सासपेन्डआथ' बहाथो खालामनो हानाय, BTC गभर्नमेन्टआ हानाय नङा।
ओंखायनो ट्रान्सफारखौ खालामना होयोब्ला साबसिन जागोन बिनि जायगायाव बिदि सोरबा सासे मानसि थाफैयोबा साबसिन जागोन अब्लाना थ' बेफोरबायदिनिफ्राय एसे मोजाङै नायनानै जोंनि भिडिअखौबो आरो निउसावबो जोङो आं जेब्लायबो बेफोरबायदि भिडिअ फुटेज मोनोब्ला आरके लाइभ आरो गुबुन गुबुन चेनेलनो हगारनानै होग्रोजोबगोन आं बिनि उनावसो आङो इउटिउबाव लाबोगोन नङाबा आं लाबोग्रोनाय नङा थ' भिडिअ फुटेजखौ नोंथांमोना नायलांदो आं बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोसेयावनो दोनथ'नाय नङा रन्जन दैमारि सारखौबो जोंनो नांगौ दिनै गबिन्द सार नोंथांमोना ओरैनो थाबाय थाबाबो जानाय नङा रन्जन दैमारि सारनि जेलाव थानायनि आरोबाव मार्टियार्सफोरनि खामानिफोरखौ नोंथांमोना मावनोखौ थाबैनो नाजादो मार्टियार्सफोराबो दिनैहाय बिथांमोननो जा अनसुंथाइ होनो नागिरदों दिनैहाय बे जा अनसुंथाइ जा मोननांगौ हारिनि थाखाय नांनानै जिखिनि मुंख्लं जानाय जाया मुंख्लं जानाय बिथांमोना मोननांगौखौ थाबैनो मोननांगोन आरो नोंथांमोना बिसोरखौ मुंख्लंफोरखौ एसे मा खालामना दोनबाय थायोबा जानाय नङा मुंख्लं न'खरफोराबो बहुत खामानि मावनांगौ थायो बिथांमोनाबो थ' दिनैहाय जेलाव थानायनि खोथा जेलनि खोथाखौबो सारनि अनगायैबो जेलाव जेसेबां दङ बिथांमोनखौबो थाबैनो बरननोखौ नाजादो जेरै हायो एरै नोङाला अफ्रिया खिन्थु जिरायना थानाय नङा बखिबाय थागोन बुंबाय थागोन रायबाय थागोन सानफ्रोमबो रायबाय थागोन दिनै थ' आं भिडिअखौ बारा गोलाव खालामब्ला नोंथांमोना जाया फैसा जादोंमोन बिनि गासैबो डिटेल्सखौबो आं होजोबनानै होगोन नोंथांमोना नायलांबाय थादो गोजोन्थों हेलो हाँ ফুট লৈ যায় যোনে গাড়ী ৰিলিজ দিব লাগিব না না ফেমিলি নেই তাৰপিছত লিপচন তাৰপিছত হাদুভান বসুমতাৰী নেকি পইচা দিছে কম নকয় কথাবিলাক নকয় মনে মনে দি গুচি যায় পিছততো মোক হিচাপ ধৰব না তাৰপিছত তোমাৰ ভিয়াৰ লৈ এইটো ক'ত কাৰ হাৰিদৰ ৰহমান তোমাদের কারণে মই ইমান গালি খাব লগা হৈছে না গাড়ীটো এনেকে পেলাই মানুহ আহি মোক গাড়ী পাইছে তোমাৰ কিমান আছে নহ'ব 5 কৰি দিব আসলে মোৰ লগত 5000 আছে না না এটা বুঝে দিছি না কোমাটা ছয় পেটা হইছে তো ঝগড়া কইরা এখন কমপ্লিট করলে হাজার বছর রিপোর্টটা আছে রে এটা কাগজটা এই কারণে দিগদার লাগে পিণ্ড বসুমতাৰী পিণ্ড বসুমতারি পিণ্ড নে পিণ্ড ফরমেনক দিব লাগবে তুমি শোনো ফরমেনের একটা ই করে নিয়ে রাখো পিণ্ড নে কি